दिनै जोंहा बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि जोंनि मोनबा जिल्लायाव थानाय गासैबो फिजिकेल इन्सट्राक्टर कचार आरो साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार एबा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सानसेनि हाबाफारिजों मोनसे मावबादा खुंनाय जादों नैबे क'क्राझारनि जोंनि गेलेमु बिफाननि डाइरेक्टर अफिसाव थानाय बे नाब्लाङाव आरो बिनि गेजेरजों जोङो बिटिआर सरकारनि जि जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्ट दङ बिनि गासैबो मावख'गिरिखौ फैबाय थानाय समाव दिनैनिख्रुइबो बांसिन रायजोनि सिबिथायनि थाखाय बाहायनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो जोङो बिटिआर सरकारनि सोलोंथाइ आरो जोंनि गेलेमु बिफानजों जों सावरायखांबाय सावरायलायनानै जोङो मोनसे सिद्धान्तआव फैथ'वाखैब्लाबो मोनसे थांखियाव जोङो फैदों दायो जे जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जिखिनि पिआइ एबा फिजिकेल इन्सट्राक्टर बा कचार बा जोंहा एसडिएसअफोर दङ बिथांमोनखौ जोंनि बिटिआरनि जिल्लायाव थानाय गासैबो फरायसालियाव सप्तायाव खनसेब्लाबो थांनानै जोंनि फरायसुला फरायसुलिखौ गेलेमुनि सोमोन्दै गियान होनो थाखाय आरो फोरोंनो थाखाय बिथांमोनखौ जों बाहायनो नागिरदों आरो बिनि थाखायनो जों बिथांमोननो दिनै जोंहा गोजौ सोलोंथाइ गोनां फुंखा सुबुं लाबोदों जोङो गुवाहाटी सनापुराव थानाय लक्ष्मीबाई इन्स्टिटिउट अफ फिजिकेल इडुकेसननि जोंहा मोननै आयदानि गोरा फोरोंगुरु बिथांमोनखौ लाबोदों आरोबाव जोंहा क'क्राझाराव जोंहा गोदानै हाई पारफरमेन्स स्पर्ट्स रिहेबिलिटेसन सेन्टार बियो जोंहा जानो थांगासिनो दङ बिनि जाय गाहाय माने फोरोंगुरु बिथांखौबो जोङो लाबोनाय जादों आरो जिहेथु जोंनि सरकारनि प्रजेक्ट आरो स्किमखौ जोंनि मावख'गिरिफ्रानो बाहायनांगौ जायो एबा इमप्लिमेन्ट मावफुंनांगौ गोनां जायो दा बेखायनो रांखान्थिनिबो सायाव बिथांमोनखौ गियान होनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि रांखान्थि बिफाननि मावख'गिरि बिथांखौ लाबोनानै मोनसे आयदानि गेजेरजों बिथांमोनखौ बा जोंनि मावख'गिरि स्पर्ट्सनि बिथांमोनखौ जोङो गियान होनो नाजानाय जादों आरो फैबाय थानाय समाव जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो जोंहा फिजिकेल इडुकेसन फरायनो हानायनि थाखाय जोङो मोनसे बिफान बाहाय गायसननायनि खोथाखौ जों सावरायबाय थानाय जादों आरो बेयो जाफुङोब्ला जोंनि बड'लेण्डनि एरियानि बा बड'लेण्ड ओनसोलनि जि फरायसुला फरायसुलि गेलेमु आयदानि सायाव फरायनो गोसो जायोब्ला बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो फरायनो हानाय खाबुखौबो हयथ' मोननो थांगासिनो दङ। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।